गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ख्रिस्टमासनि मुङै आरो गोदान बोसोरनि मुङै बयनोबो आंनि हामलायथि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आं दंफैयो लाइमुथि आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि बे जायगायाव दिनै ख्रिस्टमास माब्रै जादों माब्रै जायाखै रायजोफोरजों आङो मोनसे रंजानाय दिन बोसोराव खनसे बे रंजानाय दिनाव आङो दिनै फैनो मोननायनि थाखाय आस्राबारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिनायखौ आं होग्रोबावो। दिनै आं नुनो मोनदों जोंनि बुहुमनाङैनो जोङो दिनै ख्रिस्टमास जि जिसु सारिजानाय बे दिनखौ बुहुमनाङैनो जों बयबो फालिदों आरो फालिगासिनो आरो दिनै निउ इयार फैगासिनो। बे निउ इयाराव गासैबो मानसिफ्रा गोदान जिबन गोदान लामा लाफिनगोन आरो गोदान लामाजों आङो थाबायगोन बयखौबो आंनो मोनसे मिजिंथिनाय आं दङ। दिनै आङो जि लावफानि आस्राबारि लाइमुथि रुनिकाटा एरिया रुनिकाटा आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि हादान एरियायाव आं दिनै ख्रिस्टमास जानो फैदोंमोन। बे फैनायाव आं दिनै मोनसे न'खराव आं दिनै हाबफैनो मोनदों। बेनो जाहैबाय सासे दिनै आदैनिनो वाइफ मादै बिथाङा गोबां बेमारनि गेजेरजों दिनै भुगिनांनानै दं। दिनै नंगौ दिनै जोंनि माखासे लिडारफोरा दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि समयसाखौ मावनो थाखाय बा समयसाफोरखौ सुफुंनानै होनो थाखायसो जोंनि लिडार। दिनै बिनि थाखायनो आं माखासे जोंनि लिडारफोरखौ खावलायो गासैबो गामि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफ्रा दिनै बेमार जादों बा बेमार जाबाय थायो होननानै जों खोन्थानो रोङा बा नुवा। दिनै सासे सानै गामि एरियायाव बा जोंनि BTC आव दिनै बेफोरबायदि साफ्रोमबो लिडारफोरनि सिगां आं खावलायो सोरबा बेमारि न'खराव गैजायै अबस्था गैयै मानसिफोरा दिनै बेमार आजारजों दिनै गोदोसोनानै दङ। बेफोरबायदिखौ नायनो थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै गोजौ जायगायाव गोजौ मासियाव बा गोजौ बिबानाव दिनै थिसनहरो। बेखौ लानानै आङो दिनै सारमोननिसिम आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे सोरबा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै बिदिनो समयसायाव गोग्लैनाय बेमार आजारजों गोग्लैनाय बिदिनो माखासे बिपदआव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे रेसपेक्ट होनायजों लोगोसे बिथांमोननो अनसुंथाइ आरो हेफाजाबखौ होलायलायो बेखौ आङो खावलायदों। आरो आङो रायजो राजाफोरखौ आं गोबाव समनिफ्रायनो आं बे निउसखौ आं बुंबाय थायो आरो फोरमायबाय थायो मिडियानि गेजेरजों उसुं खाथिनि मानसिखौ गावजों गाव अनलाय सहाय होनाया थाखा फैसाजोंल' नङा खुगा बाथ्राजोंबो जोङो दिनै सहाय होनो हायो। दिनै बिनि थाखायनो आङो दिनै बे आस्राबारि गामियाव फैनानै दिनै बे जि आदैनि न'खराव दिनै समयसा जादों बे समयसायाव आं सिगांनि बायदिनो बुंबाय थाखादों आं जि जायगायाव थाङो समयसा बेयावहाय आं जाखिनि हायो बेयाव आङो हेफाजाब होबोगोन रायजोफोरनो होननानै दिनै आं फैनो सानाखैमोन। दिनै आदैनि जि बे प्रब्लेमखौ दिनै नोङो नाय होननानै भगबान बा इसोर आंखौ दैथायहरनाय बायदि दिनै आं बे जायगायाव फैनानै दिनै बे बेमारिखौ आं नुफैनो मोनदों। निस्सय जि बेमार बे बेमारा हामगोन इसोरनि अननायाव आरो जुदि हामाब्लाबो दिनै जि इसोरनि मोनसे जि लिरखानाय बायदि जि मानसिनि जिबना सानसे समाव गोमानानै थांगोन आरो जेब्लानाखि बेनिफ्राय गोमानानै थांगोन अब्ला जोङो आलो गोजोन मोनसे जायगा दङ बे जायगायाव जों साफ्रोमबो सहैगोन। निस्सय जोङो बेखौहाय आसा खालामनानै दङ। दिनै आङो माखासे बिसयखौ आङो गोबां बुंनांगौ दंमोन आरो आङो मोनसे बे निउसनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनि गेजेराव आं खोन्थागोन। दाख्लै आङो जेब्लानाखि खुंग्रिं सेलेखा खानजङाव थांदोंमोन बेयावबो सासे पेरालाइस जानाय आदैया दिनै बिसिनायाव उन्दुग्लिनानै दङमोन। बेयावबो आङो जाखिनि हायो बेयाव आं अनसुंथाइ होनानै बिथांखौ आङो एसे मोजाङाव फैबाय होननानै दिनै आं खोनादों। निस्सय आदैया मोजां जागोन आरो रायजो राजानि आरो समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आङो बे ख्रिस्टमास जानो फैनायजों लोगोसे रायजो राजाजों रंजानाय दिनखौ फालिनो मोननायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि। अरायसम रायजो राजाफ्रा बिदिनो वेलकाम खालामगोन आरो हांख्रायगोन होननानै बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय।